गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आं जाबाय राजु कुमार ब्रह्म। गोबां सम भिडिअखौ फेसबुकआवबो इउटिउबआवबो हरनाय जायाखैमोन। दिनै भिडिअ हरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाख्लै साननैसो सिगां सेबानि हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ होखांनायनि उनाव दिनै CBSE बोर्डनि क्लास 10 आरो क्लास 12 रिजाल्टआ ओंखारबाय। बे रिजाल्ट ओंखारनायाव आंहा गोसोआव दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय बे सानबासे समा आंनि थाखाय जोबोद दुखु गोनां। बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानो सानदोंमोनबाबो खोन्थानांगोन, मानो होनबा नैबे आंनि खुगायावथ' नुखाबाय बुना दं। हाथाइ सानानै दिनै सानबा जाबाय। जानो हाया, उन्दुनो हाया, खदै मन'नायावबो दिगदार। मुलि जासेयावबो हामायाव जारिहैनानै गोबांथार एम्फौ ओंखारनायजों दा एसे हामनाय बायदि मोनदों। आरो बेनि गेजेरावनो दिनै मोनसे मोजां खौराङा जाबाय, गथ' फिसाया जोंना CBSEनि माने साइन्स स्ट्रिमाव लादोंमोन। क्लास 12आव दिनै लेटार मोनब्रै लानानै पास जादों। दा बेनि थाखाय गोसोआव गोजोननायजोंनो दिनै बे भिडिअखौ रायजोफोरनि गेजेराव फोरमायनो सानदों। आरो रायजोफोरा जाहाथे आंनि गथ' फिसाखौ आरोबाव जाहाथे थुलुंगा होनानै बोर सारस्रियो, जाहाथे आरोबाव साबसिन जाबावथों होननानै बेखिनिखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।